समाव मिडिया पार्सन नोंथांमोननिसिम साबायखर जासिग्रोबाय। दिनै ग्रिन बड'लेण्ड जे बिथांखि बेखौनो बिथा खालामनानै जा निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनायाव नैबे बावैसो लुफुंजानो हानाय नैबे निसिमा ओनसोलनि मोनसे मडेल जे कलेज बेनि लांगोनायाव जोंहा मोनसे बिफां गायनाय जे हाबाफारि बेखौ दिनै लादों आरो बे हाबाफारियाव जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जोङो बाहाय बाहागो लाफैनो मोननानै खुब मोनसे गोजोननाय जोङो मोनदों। दा दिनै जे मोनसे बड'लेण्ड ग्रिन मिसन बेखौ लानानै जोंनि सारा बिटिआर ओनसोलाव मोनसे बिफां गायनाय हाबाफारिया जागायबाय थादों आरो बे मिसन बेखौ जुदि जोङो साक्सेस खालामनांगौ जायोब्ला जोंनि गासैबो रायजो राजा जोंनि क्लाब आरो जोंनि आफादफोरा बेखौ मोनसे सिरियास बाहाबै लानानै जोङो बेखौ मोनसे जिहेथु जोङो बिफांखौ गायबाय बै बिफांखौ जोङो फोथांनायनि थाखायबो जोङो खामानि मावनांगोन। नङाब्ला मा जागोन जोङो दिनै गायनानै दोनोब्ला आरो बे बिफांफोरा जुदि उनाव थाङा जायोब्ला बियो जोंनि मिसना मोनसे मिनिंफुल जानाय नङा। बेखायनो दिनै बे हाबाफारिखौ जेखि आफादानो लाया मानो बेखौ जोङो सिरियास बाहाबै लानानै जोङो बेखौ फोथांनायनि थाखायबो दायथ' लानांगौ। दिनै जोङो मिथिगौ जोंनि मोनसे मिथिंगा बियो दिनै गोबां माखासे बिफां लाइफां दानफायनायनि थाखाय आरो जोंनि बिफां लाइफांफोरा दिनै बेबायदि जोबस्रांलांनायनि थाखाय जोंनि मोनसे क्लाइमेट चेन्ज ग्लबेल वार्मिं आरो जोंनि बोथोरा दुंखावनाय दिनै बारानिफ्राय बारा जालांबाय आरो जोंनि दिनै जाम्फैफोरनि जे दै दंग'फोरनि दै बेबो लासै लासै गैया जालांनो हमबाय रानलांनो हमबाय। जोंनि बोथोरा बिराद मोनसे दुंग्लोबनाय गरम बे थासारिया दिनै फैबाय थादों आरो फिउचाराव जुदि जोङो बेखौ मोनसे मोजां बेलेन्सआव लानानै थांनांगौबा दिनै जोंनियाव बेबायदि मोनसे मिशन लानानै बिफां गायनाय बेखौ जोङो बयबो मदद होनांगोन आरो बेनि थाखाय जोंनि मोनसे जे मिथिंगानि मोनसे बेलेन्स जे दिनैहाय मोनसे अखानि बोथोराव जोङो अखा मोना आबादारिफ्रा दिनै आबाद मावनांगौनि थाखाय खायफा जायगायाव जोङो अखाखौनो बरसा खालामनानै थायो बेजोंनो जोङो आबाद मावनांगौ जायो। नाथाय सम बायदियै दिनै बोथोरनि बेबायदि मोनसे सोलायनायनि थाखाय जोङो अखाखौ नांगौ बादि समाव जोङो मोननो हायाखै। दा बेखायनो जोङो दिनै बिफां लाइफां दानफायनायनिख्रुइ गोजानाव थानानै जोङो दिनै बेखौ जोङो गायनाय बा बेखौ जोङो जोथोन लानाय बेखौ जोङो बयबो जोङो पार्सनेलिबो जोङो बेखौ मा होनदों जोङो बेखौ सिरियास लानानै दायथ' लानानै जोङो दिनै खामानि मावनो बयबो ओंखारनांगोन। दा बेखायनो आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनै खावलायनो लुबैदों दिनै जोंनि ओनसोलाव माखासे जोंनि सुबुंफोरा माखासे कमन सेन्स गैयैनि थाखाय माखासे जोंनि बिफां लाइफां दानफायनाया माखासे बारानिफ्राय बारा जालांनो हमदों। जाहाथे बेफोरखौ जोङो बिफां लाइफां दानफायनाय बा हादान एवनाय बिनिफ्राय गोजानाव थानो हायो आरो जोङो बे मिथिंगाखौ जोङो बासायनानै जोंनि जे बे आबहावा बेखौ जोङो मोजाङै मोनसे बेलेन्सआव लाखिनो हायो फैबाय थानाय समाव। अब्लासो जोंनि बे ओनसोला जों जेराव थांनानै थायो जे ओनसोलाव जोङो बाहाय रायजो जायो अब्लासो बेवहाय जोङो मोनसे सोमखोर मिथिंगाजों बुंफबनानै बाहाय जोङो मोनसे ग्रिन बेखौ जोङो खालामनो हागोन आरो बे ग्रिन खालामनांगौनि थाखायनो दिनै बे मोनसे मिशनखौ लानानै खामानि मावनायनि थाखायबो आङो साबायखर जासिदों। मोनसे सोंलु 5 जुन मुलुगनां आबहावा सान बिसेसके बे सानखौहाय बिथा खालामनानै जों गोबांखौ बिफां गायनाय नुयो। नाथाय बेनिनो खायसे सुबुङा गायनायनि मुङाव गायोल' बेखौ जोथोन लानायाव सांग्रां नङा। बे बेलायाव मा खावलायनो सानगोन बैबायदि सुबुंखौ? बेखौनो आं दहाय एसे सिगाङाव बुंदों बिफांखौ गायनायाव जोंनि थाखाय गोरलै नङा होमबा? बिफांखौथ' जोङो 5 जुन मुलुगनां आबहावा सान हिसाबै जोङो बयबो फालियो। नाथाय बेखौ गायखांनानै बेखौ जोथोन लानायाव जों मालाबा खेल खालामनो बावनानै थायो। दा जोङो गोबां बेबायदिनो नुदों बिफांखौ बिदिनो 5 जुनखौ लोब्बा लाखिनानै जोङो गायनाय बेबायदि हाबाफारिखौ नुबाय थादों। नाथाय उनाव बेखौ फोथांनायनि थाखाय जे जोथोन लानायनि थाखाय जे बिबान लानांगौ बेखौ जोङो नुनो मोनाखै। ओंखायनो आङो खावलायनो सानदों दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जुदि सोरबाया जुदि बिफांखौ जुदि बेबायदि मोनसे गायनायनि हाबाफारिखौ लाबायबा बै गायखांनायनि उनाव बे बिफांखौ फोथांनायनि थाखाय दायथ' लानांगौआ बांसिन दं होननानै आं सानो आरोखि। मानोना फांसे बिफांखौ जोङो दा गायनानै थांबाय बेखौ जोङो जोथोन लानाया जोंनि थाखाय बियो 100% बेवहाय जोङो रेसपन्सिबिलिटि दं होननानै सानो आरो रेसपन्सिबिलिटि जुदि दायथ' लायोबासो बे जों गायनाय बिफाङा बियो मा होनदों देरनो हागोन आरो खिलिनो हागोन आरो बेखौ जोङो फोथांनो हागोन। दा ओंखायनो गायनायनिख्रुइ फोथांनायनि दायथ' लानाया जों बयनावबो दायथ' दंसिनो होननानै आङो सानो आरो बेखौ बयबो दायथ' लानांगौ होननानै आङो खावलायहरो।